दिनै एप्रिल दाननि 3 अक्ट' रबिबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। अन्नानै चेनेलाव फैदोंब्ला गोदानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। गाहाय रादाबाव दं, बिहारनि सीएम नीतीश कुमारा गावनि मासि नागारनानै उप राष्ट्रपति जानो नागिरदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिहाराव बीजेपीआ गावसोरनि सीएम खालामनो नाजादों होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मैया उदालगुरि जिल्लानि 38 नं बैरबकुंड बियाबाव UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारिनि दैदेननायाव जयेन्ट हाबाफारि लानाय जादों। बेयावहाय BPF नागारनानै UPPL दोलोआव सा 500निबो बारा सुबुंफोरा जयेन जादों। बे जयेन जानायावहाय BPF दोलोआ गेदेरथार खहा होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मैया खौरांगिरि मेल खुंनानै NLFB नि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि आफादगिरि बिथाङा स्रायै मिथिहोदों। खौरां मेलनि गेजेरजों सनितपुराव गावथारजानाय आरो हमजानाय गेन्द्रायाबो गावसिनि नङामोन आरो उल्था पानियाव गावथारजानाय सासे सुबुङा गावसिनिमोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। 28 मार्चआवनो बिसोरखौ सासपेन्ड खालामखाबाय होननानै बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। सासपेन्ड खालामजानाय आफादनिफ्राय दिहुनजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै गेवलां बसुमतारी, बि गनायथि, प्रबल दैमारी, दि फोसाबग्रा गिबियन बसुमतारी, बि गाग्लोब, आनानियास बसुमतारी, बि अन्थाव, सोरांसार गयारी, बि सोबखां, सानसुला औवारी, W सान्थौ बेनो उल्थापानियाव गावथारजादोंमोन। राजदीप बर', बि रिउ, जनवास नार्जारी, एन जेथो, बिजय बसुमतारी, बि बारफौ मिथिंगा बसुमतारी, बि माइबं, समरसिं रामसियारी, बि बिग्राय, चन्दन रामसियारी, बि दान्थाल, धरेन बसुमतारी, बि थांखि, बिपुल बसुमतारी, दि रायदों, दिप बसुमतारी, बि सिनायलां, राजेश दैमारी बिसोरखौनो सासपेन्ड खालामनाय जाखादोंमोन होननानै बिथाङा मैया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथियो आरो बिथाङा बयखौबो खावलायहरोदि गावसोरजों लोगो नांनानै समाजनि मोजां हाबाफारि मावनो आरो बयखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिस दा खालाम होननानै बुंदों। बेबायदि खालामोब्ला समाजाव हारियावहाय बिमा बिफानि सायावहाय गोबांथार गुबुंले थासारि लाबोयो होननानै बिथाङा फोरमायथिदों। बिनि थाखायनो सोरबाया बिथांमोनजों लोगो लानो हास्थायफिनाखैब्लाबो खाथिनि पुलिस थानायाव थांनानै गावसोरखौहाय मोजां करेसपन्डेन्स लानो थाखाय खावलायहरदों आरो मासियाव थानाय सुबुंफोरखौबो बुंदों गावसिनि सावरायनायनि सायाव सरकाराव थानाय सुबुंफोरखौ जेबो हेंथा दाहो, मदद होआब्लाबो जायो होननानै बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। बङाइगाव जिल्लानि बिदापुराव होस्रांनाय हाबाफारि लादों। सरकारनि हाखौ 7 बिगासो हाखौहाय आयेननि बेरेखायै दखल खालामनानै लादोंमोन। बिनि थाखायनो सरकारनि सुबुंफोरा होस्रांनाय हाबाफारि लादों। त्रिपुरा रायजोनि कावाली जिल्लानि तिलुमारा ओनसोलाव सासे पुलिस कनस्टेबलानो ड्राग्स लांबाय थानायखौ साधारन सुबुंफोरा मिथिनानै खाथिनि पुलिस थानायावहाय मिथिहरो। पुलिसफोरा थाबैनो थांनानै बेखौ एरेस्ट खालामनो हायो। बे एरेस्ट खालामजानाय कनस्टेबलनि मुंखौ प्रसन्नजित सिंहआ पुलिस ड्रेसावनो दङमोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। जोंनि भारतनि रायजोसभा MP नि मासिया मार्चनिफ्राय लानानै जुलाइ मासनि गेजेरावहाय 72 मानसिया रिटायार जागोन आरो 3 रिजाइनेसन होबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला BJP आरो आम आदमी पार्टीनि थाखाय गेदेरथार मुलाम्फा जागोन होननानै जोङो सरकारनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो आरो कंग्रेस दोलोआ गेदेरथार खहा जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। अभि दैमारी एक्स NDB बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जोबथेसालिनिफ्राय गखानाय गोबां NDBफोरनि आखायाव एरेस्ट वारेन्ट सौफैफिनदों। सान्थि सुक्ति जानायावबो मानो बे एरेस्ट वारेन्टआ सौफैफिनखो
प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा मोनहा मा मावदों होननानै बिथाङा गोरबोआव खामग्लिनाय मोनदों होननानै गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बुंदों। बिनिखायनो बिनि सायाव देहेन खालामनानै नोजोर बोनानै मावनो थाखाय बिथाङा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों मासियाव थानाय सुबुंफोरखौ गुरैयै खावलायहरदों। सांग्रां जा बयबो नोंथांमोननि इउटिउब चेनेलाव, एसएमएसफ्राव, वाट्सएपआव, मेसेन्जाराव, इन्स्टाग्रामाव, फेसबुकआव बेबायदि लिंक फैनो हागौ। शाहरुख खाननि गोदानै रिलिज जानाय पाठानकट फिल्मखौहाय बेखौ क्लिक खालामोब्ला फ्रियै नुगोन होननानै। भुलावबो क्लिक दाखालाम। जुदि नोंथांनि मबाइल नाम्बार आरो इमेलआ लिंक दङब्ला नोंथांनि एकाउन्टनिफ्राय फैसाया लांजाजोबनानै लाथिख' जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा। कंग्रेस दोलोनि थाखै आरोबाव बांग्रि मावदों मानोना सासे कंग्रेसनि राफोद आफार आसामनि दैदेनगिरिया मैया कंग्रेस नागारबावबाय। बिथांनि मुंखौ मनज तनवार, रमेश तनवारनि बिसाज्ला लाहौवाल बियाबनि एमएलए मोन। बियो मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव कंग्रेस नागारनानै बुङो, कंग्रेसआ मोनसे दिग आन्दायनाय दोलोसो, बेयाव थायोब्ला आन्दायफागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। जों मिथिनो मोननाय बादिब्ला थाबैनो बिजेपिआव जयेन जासिगोन होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। बिदेशिनि रांखावरिया लांदां जानानै दङ, जायनि जाहोनाव श्रीलंकाया दिनै आंखालाव गोग्लैनानै दङ। बिथांमोननि पेट्रल पाम्प, दिपु पाम्पआ लांदां जानानै दङ। बिनि थाखायनो साधारन सुबुंफोरा बिथांनि सायावहाय सोमावसारदों gwबभाइ राजभवननि हादोरगिरिनि राजभवनावहाय। बिनि थाखायनो 10 जन मानसिया जखम जादों आरो 5 जन मानसिफोरखौ जोबथेसालियाव फाथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोनदों। मानोना साधारन सुबुंफोरा बोथिनै ओंखाम मोनजानो थाखाय गोबांथार गोब्राब जादों। मानोना बिथांमोननि हादोरावहाय एबा श्रीलंकायावहाय सेरसे माइरंनि दामानो 500 आरो गाइखेर लिटारसेनि दामानो 300 जानानै दङ। बे जोबोरथार दुखुनांथाव बाथ्रा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै। गोजोन्थों।